समाव सारखौ बिटिआर इन्फस्टरि इउटुब चेनेलनिफ्राय बरायना लाबाय सार खुलुमबाय दा बे समाव आंजों साखाथियाव दङ बर'नि जेनाखि नामजादा लोरगित थियाटार बे लोरगित थियाटारनिनो डिरेक्टर काम सेक्रेटारिया आंनि साखाथियाव दंफैयो दा आङो सारनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिना लागोन दिनैहाय जे लोरगित थियाटारा माबोरै जोनोम जाबोआ मारै मारै बे पर्यायाव सफैखो आरो फिउचाराव मा प्लेन पलिसिफोर दङ बे गासै बाथ्राखौ आं दिनै सारनिफ्राय मिथिगोन आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोना सारनि खुद खुगानिफ्रायनो मिथिनानै लाबानो जाबाय दा बे समाव आं सारनिफ्राय मिथिनो लुबैबाय जे लोरगित थियाटारा बे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोनोम मोनबोबाय दा बे जोनोम होनाय माब्रै बे लोरगित थियाटारा जोनोम मोनखो आरो बे लोरगित थियाटारखौ जोनोम होनायनि मेन थांखिया मामोन गिबियावनो आङो बिटिआर इन्फो स्टुडिअनिसिम साबायखर बावनाय लोगोसे बावहरनो सानदों जोंनिसिम बेयाव लोरगित थियाटार ग्रुपनिसिम सफैनायखाय आरो माखासे बाथ्रा जोंहा मिथिनो फैदों आरो बेनि दारै जोंनि बर' समाजाव मिथिनांगौ दङ जोंनि रायजो राजाफोर माखासे गोबां मिथिनांगौ दं आरो जोंनि बे नोंथांमोननि इन्टारभिउनि थ्रुयैनो जा बाथ्राखौ रायजोफ्रा मिथिहैगोन बेनि थ्रुयै जोङो माखासे बोसोन मोनगोन खोमा मोननो हागौ बेखौबो जों लुबैयो दा नोंथांनि सोंनाया जाहैबाय लोरगित थियाटार ग्रुपआ मारै जोनोम जाया आरो बेदि माबोरै जाया बेनि थांखिया मा बेनि सिगां जों मोनसे बुस्थुखौ आं रायज्लायग्रोनांगोन लोरगित थियाटार ग्रुपनि जोनोम जानायनि सिगां जोंनाव फावथायनि परिबेसा गैखाया नालाय एकदम गैखाथारा ड्रामा बुंना बुङोबा जोङो खालि जोंनाव मबाइल थियाटारा सोलिनानै दङ बेखौ बांसिनानो जोंखौ दा बुङो वान नाइट प्ले सोरबा वान नाइट प्ले नामा होनो सोरबाया जात्रा नामा बेखौबो मिथिगौ आरो गोबां दं खोथाया अनेक रोखोमनि दंखायो दा बेवहाय जोङो आं जेब्ला बायजोआव थांदोंमोन फरायनो मास्टार डिग्रि खालामदोंमोन मिउजिकआव औ 2006आव आङो छत्तीसगढ़ इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालयनो दा एसियानि टप सेकेन्ड पजिशननि मोनसे इउनिभार्सिटि दा बेनिफ्राय आं 2006आव पास आउट जाना फैदों दा हजों फरायबाय थानाय समावनो मास्टार डिग्रि खालामनाय समाव बेवहाय आङो ड्रामानि 6 मान्थ वर्कशप मोनसे गानो मोनदोंमोन आरो बेवहाय आं फार्स्ट ड्रामाजों इन्ट्रडिउस जादों आरो नङाबा आंहा ड्रामायाव जेबो इन्टारेस्ट गैयामोन सिगां दा बेवहाय इन्ट्रडिउस जाबाय गोबां ड्रामानि थ्रुयै मा जागोन हायो सोर गिदिर गिदिर एक्टरफोर ड्रामा गानानै फेमास जाहैखो बलिउडआवनो जानायाव बेवहाय एसेबाबो मिथिबोनो मोन्दों आरो दा बेवहायनो फैबाय अब्लाबो जों बिराद गोदोसोनानै दं जोंनाव जेबो गैया बे मोनसे फिल फैदों दा बे समावनो फैयै आंथ' साबजेक्टआ मिउजिकसो मेना फैबाय एसे ओरैनो मिउजिकनि क्लासबो खालामनाय जायो सम थायो आरो एसेबां माबा खालामनो हाया दा सानसे समाव आङो केशव मुसाहारि होनना बुंनाय जायखौ दा प्रेजेन्ट बिथाङा रामफलबिल हायार सेकेन्डारि स्कुलाव टिचार मावगासिनो दङ केशव मुसाहारि बिथाङा दा केशव मुसाहारि बिथाङा आंनि सम लोगो नङामोन खिन्थु जोंनियाव आं हारिमु आफादनि अफिसाव थायोमोन नालाय दा बेवहाय फैयो गसारिजों फैयो आरो लोगो नालाय फैनाय आदा होननानै आंजों रायज्लायो बे फंबाया थारमाने गाव MA फरायबाय थानाय समाव एग्जाम खाथिबाबो बिथाङा माने गावहा प्रग्राम गायैनो फरिखाखौ होनो गोसो गैया थारमाने आं मा खालायबावनो बेबायदि आरो दा बेवहाय आं सानसेखालि जिरायनायाव इन्टारेस्टिं बाथ्रा आरो थारमाने जिरायनाय समाव जाबाय फंबाय नोंनि जायगाया बाहाय नङा नोंनि फिल्डआ बाहाय नङा नोङो आं जे इउनिभार्सिटियाव फरायनानै फैदों बे इउनिभार्सिटियाव थांनो हागोन बेयाव थांनानै ड्रामा कर्स थांबाय 2006निफ्राय एस्टाब्लिश जाबाय नों थाङोबा 2007 नालाय सेकेन्ड बेच जाहैगोन नोङो बेवहाय थांगोन ओमफ्राय मा जागोन बेजों सोंबाय बुंबाय आं माखासे गोबां एग्जाम्पल होबाय ड्रामानि थ्रुयै सोर एक्टरफ्रा गिदिर फेमास जाबोदों दिनै नेसनेल स्कुल अफ ड्रामायाव NSD आव फरायनानै फैनानै दिनै अनुपम खेरमोन नासिरुद्दिन सामोन बिराद गिदिर नों आशुतोष राणामोन आशिष बिद्यार्थीमोन सीमा बिश्वासमोन बिराद गिदिर आदिल हुसेनमोन गासिबो जेसेबां गिदिर बांसिनानो नाटकनिफ्राय फैनाय मानसिफोर दा बेफोरखौ एग्जाम्पल होनाय लोगो माने बिराद एक्साइटेड जाबाय आरो बे केशव फंबाया गोबां एक्साइटेड जानानै दा मोनायावथ' जों दा रायलायलायबाय थांबाय गासिबोथ' खिथाजोबनाया सम्भब नङा दा बेजोंनो रायलायनानैनो गोबां बाथ्रा खिथानाय जादों आरो मानसिया एसे गोसो दुंदों आरो अखानायै फुङाव मथा मथि सानानो नुजायाखै थ' बुफैबाय आंखौ फोजाफैबाय बे फोजाफैनानै गोदोनि 100 रुपिसनि रिसार्ज कार्ड दंमोन 100 थाखा मोनसे रिसार्ज बेखौ लाना फैनानै मा जाखो आदा इउनिभार्सिटियाव फन हरदो जाबाय फुङाव एथ' सोर सिखारगोन दा बेबायदि आरो दा बेवहाय आं दा फन हरगोन नों थांफिनदो आं उन्दुनो हायाखै आदा हरसे जाबाय आरो आं थांथारनोसै नोंनि लामा देखायनायजों आं थांथारनोसै बिदि होननानै रिसार्ज कार्डखौ आंनो जासिबाय एयारटेल थारमाने गोदोनाथ' फैसा थाङोमोन ना दानासो फ्रि ना नङा होमबा कल माबा टाइम टल फ्रि माबा जाबाय थायोना जेनेबा
दा सिगाङावथ' फैसा थाङोमोन सेकेन्ड बाय मिनिटबो दा रिसार्ज कार्ड होफैबाय दा हांगारदो गुरुजों रायज्लायहरदों हजों थिनहरदो दा दे होनबालाय थिनहरदो होननानै नोंनि फंबाय फैगोनबा थिनहर ओमफ्राय सियर नंगौना नङा एडमिसना सियर जागोन जाहैबाय आरो फैदो ओमफ्राय सासे गुरुजों सानै टिचारजों रायज्लायबाय आरो खाफाल मोजां मोनबावनांगोन जाय एसिस्टेन्ट टिचारखौ बेबो आं हजों जाय न' मालिकनाव थादों बिनि बेबो नांलाय आरो बेबो औ एकदम क्लस थांनांदों दा थांनानै खाफाल मोजां केशबआ एडमिसन जाहैबाय दा केशब मुसाहारि फंबाया जेब्लाना एडमिसन खालामदों गाजेनदों हजों थाबाय एडमिसन थानाय लोगो लोगो ओरैबायदि दावखोबाय बेनाव हाब जोंथ' जेबो गैया हाबबाय बेनावबो रसा हाबबाय बेजों लोगोसे जयन्त नार्जारि थांदों ओमफ्राय मिजिं ब्रह्म होननाय बेयो कटकआव लादों जयन्त नार्जारिया टब्लायाव लानो थांदों बेबो दानाव लादों आरो उनाव जयन्त नार्जारि जाय NSDN बर'नि सासेल' NSD पास आउट दङ दा बिथाङा बे समावनो केशबनि जुनियर हिसाबै बे इउनिभारसिटियाव फरायदों आरो बेबो दानायाव दा बेयाव थांनानै फैनानै बोसोरनै फरायखांनाय लोगो लोगो केशबआ जेब्ला न'आव फैयो न'आव फैनाय लोगो लोगो केशबआ जाबाय आदा ओरैबायदि मावनांसिगोन जोंनावथ' थियेटार ग्रुपबो मोनसेबो गैया बेखौ जों थियेटार ग्रुपखौ बानायनांसिगोन नामा जाबाय आरो दाथ' जों सावरायनांसिगोन दा होनबाथ' नोंथ' पास आउट जाथ'वाखै मा खालायबावनो नोंलाय आरो पास आउट जानानै फैबा एसे लेट जागोन नामा बानायखानोसै टिमखौ जाहैबाय आरो दा बेबायदिनो टिम बानायखानो होननानै सावरायनायाव दा जों माखासे मानसिनि एडभाइस लाहैनोसै होननानै प्रथमावनो जों दुलाराय बर' हारिमु आफादनि प्रेसिडेन्ट आफाद मानगोनां आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथांनाव थांबाय एडभाइस लाबाय एसे बेनि उनाव जोङो बर' थुनलाइ आफादनि बै समनि आफादगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सार मोजां मोजां आइडिया होहरसिनदों आरो जोंना ब्रजेन्द्र कुमार सारा बेनिफ्राय सानैक्य ब्रह्म सारनाव आइडिया लाहैबाय जोङो 10 मे 2009 आव विद्यापीठ स्कुलाव मोनसे मिटिं लिंनाय जादों आरो बेवहाय बांसिन मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजनि स्टुडेन्टफोर बिसोर फैदों आर्टनि मानसिजों लाइनजों आर्टिस्टफोर मिउजिकनि आरो आर्टनि मानसिफोर बे इन्टेलेक्सुवेल हिसाबै जोङो दङमोन बेवहाय कृष्ण गपाल सार कृष्ण गपाल बसुमतारी UN एकाडेमि डाइरेक्टर आदाराम बसुमतारी सार दंमोन डक्टर आदाराम बसुमतारी सार दंमोन फेमास नाटक फावथायगिरि गोदोनि रुपगोरा सार रुंसारि जालांबाय बिथांमोन दंमोन आरो लोगोसे जोंनि गेजेराव दंबावोमोन जों बर' थुनलाइ आफादनिनो क'क्राझारनि नेहाथारि जानांगौ नेहाथारि जानांगौ बिथां जोंसार नार्जारि बिथांमोन दंमोन आरो बे मिटिंखौ प्रेसिडेन्ट खालामदोंमोन सोमदोन ब्रह्म बिथां दानि बर्थमान लिरगिरि जाय प्रेसिडेन्ट दा बे समावनो गोबां डिसकासन खालामनानै गोबां बिदान्थिनि गेजेरजों सासे सानै मानसिफ्रा एसे अबजेक्सनबो होदोंमोन मानो गोनांथि दं जेरै गुबुन सोरबाया होनदोंमोन रैसुमै संगीत एकाडेमि थासेयाव मानो नांगौ दुलाराय बर' हारिमु थासान्दियाव मानो थाखाय गोनांथि जादों रामागुरु मानो दरकार दा खोथाया जाबाय एग्जाम्पला जोंना बेनोमोन गभर्नमेन्ट कलेज थासान्दियाव मानो साइन्स कलेज जोनोम जाखो नङा होमबा बे आरो गभर्नमेन्ट कलेज थानायाव मानो गार्लस कलेज जोनोम जाखो खोथाया जाहैबाय गोनांथि दं नङा होमबा गासिबो सोब बुस्थुखौ मावनो हाया बिदिब्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिबो जोनोम होनाङामोन दुलाराय बर' फरायसा आफादावनो कालसारेल सेक्सन मावखायो नङा होमबा बुंनो थाङोबा दा सोब खामानिखौ मोनसे बुस्थुआ मावनो हाया नालाय बे गोनांथि दं जों बै समाव थांखिया जोंना मेन ड्रामाबाबो मेनलि जोंना आर्ट एन्ड कालसारखौ लानानै आर्ट एन्ड कालसारनि सायाव खामानि मावनाय थांखिजों मेन फकासआ ड्रामा खिन्थु बेखौ थांखिजों जोङो दा बेहाय मेन गुदिखौ बुंनानै केशब मुसाहारि फंबाय बेखौ जोनोम होनायनि मेन बे गुदियाव दा गिबियावनो आङो आफादगिरि बिबानखौ मोननाय जादोंमोन दा गिबियाव आफादगिरि बिबान मोनबाय सानैसो मानसिजों ओरैबायदि डिसकारेज खालामजादों बिसोर मा रोंगौ मा सालायगोन बिसोरलाय बेबायदि होनजानायबो जादों दा गोदान समाव होनजादों होनग्रा दं दासिमबो थायो दा बिथांमोनखौ आं साबायखरसो बावनो सानदों बिथांमोना जे बेबायदि जोंखौ मा रोंगौ होनना बुंनाया जोंखौ चेलेन्ज होदों मोनसे साबसिनै मावनो थाखाय थुलुंगानाय बे मोनसे आं साबायखरसो बावगोन आरो मानो होनबा बयबो जुदि मोजां मोजां बाख्नायलाङोबा माखासे बुस्थु मावनायाव एसे खेब जागोन सोरबाया जुदि सेटिसफाइड नङा बेखौथ' गोजोन होनांगोन जों बेखौ बे थांखिजों जों साबसिन मावनांनो नाजाबोदों आरो दा बे हिसाबैनो जोङो लोरगि थियेटारखौबो केशब मुसाहारि फंबाय बिथां पास आउट जानायनि सिगाङावनो गिबियावनो जोङो मोनसे वार्कशप लानाय जादों 30 डेजनि वार्कशप जुनाव लादों 2009 जुन ओमफ्राय जुलाइआव श' जाफैदों आरो बेनिफ्राय जोङो बेयो जों गिबियावनो जों स्पन्सर मोनदों बे देरसाद बसुमतारी सार पार्सनेलि आरो सरकारि सेंसन नङा आरो पार्सनेल आवगोलनि बिथां मानगोनां देरसाद बसुमतारी बिथां सारा बिराद हेल्प खालामदों जोंखौ जोङो जोनोम जाजेननाय बोसोरनै बोसोरथामसो कन्टिनिउ जोंखौ गोबां हेल्प खालामदों आरो दा बेनिफ्राय माखासे सारमोन दङ जोङो रायखांनांगोन दनेश्वर बसुमतारी गयारि सार आवगोलनि दा सम जोंखौ गोबां इयुनफ्रा पार्सनेलि अफिसियेलि सेंसन नङाबाबो जोंहा पार्सनेलि सापर्ट होदों दा जोंखौ थुलुंगा आवगायबोनायाव गोबां आफादफोर दङ गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंखौ सापर्ट होबाय थादों सोरबा हारिमु आफादनिफ्राय सापर्ट होदों जों मोनबोदों आरो सापर्ट खिन्थु बेनि गेजेराव माखासे माने नारफायनो नागिरग्राबो दङ बेबो जाबोबाय थादों आरो दा जोङो जेराव जेनाखै थादों
जोंहा मावख' गैयामोन नालाय दुलाराय बर' हारिमु आफादनि माबायाव मावख'आवनो आं थानाय जाखायोमोन नालाय बेहायनो रिहार्सेल सेन्टार बायदि खालामनानै जों खामानि मावबाय थानाय जादोंमोन आरो दा बिदिनो लोरगि थियाटारखौबो जों मोनबोदों दा गिबियावनो जोङो केशव मसाहारि फंबायनि लिरनाय आरो बिथोन होनायजोंनो सावगारि मुंनि मोनसे फावथाय जों दिहुननाय जादों बा दिहुननाय जादों दा बेखौ केशव मसाहारि बिथाङा दिन्थिनाय जादों माबा खालामदों बिथोन होदों ओमफ्राय बे फावथायखौ नायनानै ओरैबायदि एक्साइटेड जादों मानसिफोरा जोंनाव फार्स्ट स्टेप मोनसे पस्ट मडार्निजम मोनसे नाटक खालामनाय जादों बेहाय जोङो सिम्बलिक भाबै मानो होनबा बेबायदि नाटकखौ जोङो नुफेराखैमोन आरो मानो होनबा आरो सोरबा सोरबा जों अबेबा जायगायाव देखायबा मानो माथो एक्टर एक्ट्रिसानो गैया मेथाइ खनलायनायबो गैया बिदि बुङो आरो बेथ' नङा बुस्थुआ खनसेखौ बुजिजोबाखै नालाय बुजिजोबैयाव दा जोंनाव टाइम नांगोन आरो मोनसे समाव जोङो नुबानो जों गोदान समाव बै स्टेजाव सोरबा एक्टर गोदान नुबानो सिनायनाय नुबा होखा हरगा बिदिबो दंमोन दा लोरगिनि नाटकआ बिदिया खम जाबाय मालाय मिन्थिखानाय लोरगिनि माखासे अडियेन्स दङ जाय बिथांमोना फैयो थेवखौ नायफैयो मोनसे परिबेस नांगौ जायो आरो थारमाने नाटक दिन्थिनो